आच्छा दिनै 2019 मायथाइनि 12 डिसेम्बर आघन दाननि बृहस्पतिबार 25 अक्ट' बे समाव जोङो बे खुंग्रिं बियाब बाथौ गौथुमनि बाथौ मन्दिराव जोंनि खुंग्रिंनि एबा खुंग्रिं ओनसोलनिफ्राय जोङो जिनिखि फुलखुंग्रि फिल्म प्रडाक्शना अर्गें फिल्मखौ दिनैहाय जोङो बेवहाय बेखेवबाय। दा बेवहाय नुजानो हानाय जोंनि अर्गें फिल्मनि जायफोरा बावगिरि फावखुंग्रि आरो गोबां आर्टिस्टफोर आरो बेवहायनो बाहागो लानो हानाय जोंनि बे फुलखुंग्रि फिल्म प्रडाक्शननि एबा अर्गें सावथुननि जिनिखि दिहुनगिरि जोंनि कमिटिनि मानाव गेदेर नेहाथारि स्क्रिप्ट राइटार मानाव गेदेर आरो गोबां सोद्रोमा नोंथांमोन आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि जिनिखि अर्गें सावथुनखौ केमेरामेन हिसाबै केमेरा खेबगोन आरो अडिअ'ग्राफार आरो बेवहाय नुजानो हानाय इउटिउबार आरो बड'लेण्ड रादाबनिफ्राय रादाब बुथुमगिरि नोंथांमोन। दा बे समाव आङो गासैखौबो रायखांनो हायाब्लाबो जोंनि खुंग्रिंनिफ्राय बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हाबावनाय रायजो राजा नोंथांमोन। दा बे समाव आङो बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दा बे समाव जों दिनैहाय बे खुंग्रिं बियाब बाथौ गौथुमनि बाथौ मन्दिराव जों मानो जोंनि अर्गें फिल्मनि जिनिखि महरुत बा सुट बेखेवनाय बे बेखेवनायखौ लानायनि खारना जाहैबाय जाहाथे आफा इसोरा बा आफा बोराइ बाथौआ जोंनि जिनिखि फुलखुंग्रि फिल्म प्रडाक्शनखौ अननाय सारस्रियो बेखौ मिजिंथिनानै जों दिनैहाय बे जोंनिनो एरियानि नायल' जाल' मन्दिर बाथौ मन्दिर बे मन्दिराव जोङो लादों। जों मिजिंथियो जोंनि जिनिखि दिहुननाय अर्गें फिल्म प्रडाक्शन अर्गें सावथुन बे सावथुनखौ जोङो रायजो राजानि अनसायनाय मोनगोन बेखौ जों मिजिंथियो आरो बे रायजो राजानि अनसायनाय मोननानै जों जाहाथे बर' हारिनि हारिमु कला कृष्टिखौ गोजौआव थिखोनो हायो बेखौ थिखोनायजों लोगोसे जोंबो जाहाथे हारिखौ फोजौनो हायो बेखौ आङो मिजिंथियो। दा आङो समनि आंखाल बे समाव आङो गोलावथार बाथ्रा बुंनो सानाखै बेखिनिखौनो आङो बुंनानै दिनैनि जिनिखि बेखेवनाय हाबाफारि आंनि आफादगिरि फुलखुंग्रि फिल्म प्रडाक्शननि आफादगिरि हिसाबै जिनिखि बिबुंथि बे बिबुंथिखौ बयनिसिमबो खेबसेबाव फिन साबायखर जासिनानै आं दिनैहाय बे सुंद' बिबुंथिखौ